थांनाय हराव खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमा 36थि माइनाव खेराइ फोरबोखौ खुंफुंबाय। बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदि देग्लायबो बोथोर फैनाय लोगो लोगोनो लक्ष्मी फुजाजों लोब्बा लाखिनानै खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमा 36थि माइनाव खेराइ फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुङो। मख'नो गोनांदि बेनिनो खेराइ फोरबोनिनो सिगां बाथौ आर'ज खालामनाय हाबाफारिखौ मावफुङो खुंग्रिं BCDCनि मासिगिरि अष्टमी नार्जारिया। लोगोसे खेराइ फोरबोखौ बेखेवनानै होयो चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि श्यामाचरण वारि बिथाङा। बिदिब्लाथ' खेराइनि सोमोन्दैनो बुंनांगोन। गुबैयै खेराइया जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे धोरोमारि फोरबो आरो बे धोरोमारि फोरबोनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमाव जिनाखि फोथायनाय दङ आरो बे फोथायनायनि गेजेरजों जोंहा जेखिनाखि सान्थौफोर दङ बे सान्थौखौ मुलुग संसाराव फोसावनायनि मोनसे बियो हाबाफारि आरो जोङो बिनि गेजेरजों मुलुग संसाराव बयनिबो गाहामनि थाखाय मोनसे गोजोन आरो बयनिबो सान्थिनि थाखाय मोनसे मेसेज फोसावनाय जायो आरो बे खालि जोंनि फुजिनायल' नङा, बियो जोंनि मोनसे मुलुगाव फोसावनाय मोनसे मिडिया, प्रेस मिडिया बे नुदों बेबादि। बेखौथ' मा बुंनो, मेनि मेन मेनि माइन्ड होननाय मोनसे बाथ्रा दङ, बेजों हयथ' थांदों। दा जेखियानो जाया मानो जोंनि बाथौ धोरोमा गोदो बेफोरबायदि गावस्रा गावस्रि गैयामोन। जोंनि प्राइमारियेल जि बिलिफ, जोंनि गुदिनिफ्राय जि फोथायनाय, बे फोथायनाया जोंहा बुलिजोंनो फैनाय। बाथौ धोरोमा बुलिजोंनो सम्पर्क दङ। दानि गोदान गुबुन गुबुन बेबादिनो गुरु ओंखारनानै मा फोथायनानै मा सान्थौनि गेजेरजों लांनो नागिरदों बेखौथ' जों बुंनांगौआ गोब्राब जायो आरो। आथिखालाव नैबे बुलि बाथौनिफ्राय बिबार बाथौखौ माने साबसिननिफ्राय साबसिन बेबायदि डेभेलप जानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय नैबे बुलि बाथौआ एसे माने गाहायथिंजायसो थांबाय थानाय नुनो मोनदों। बेयाव माबाफोर जाहोन दं नामा? बिथिंजाय थांबाय थादों होननायनिथ' जेबो बेबादि नुवाखै। आं बेखौ गाहायथिंजाय थांदों होननानै बुंनो हाथावनाय बादि जेबो जाहोन आंनो नुवाखै आरो। दा खोथाया जाहैबाय जोंनिया बे बाथौ धोरोमा बे बुलिजोंनो थांनाय। मोनसे खोथाया जाहैबाय जोङो नंगुबैखौ फोथाया आरो जि नंगुबै नङा बेखौसो जों फोथायनाय बायदि जायो आरो। खोथाया जाहैबाय गोरोन्थि साननो हागौ सोरबाया, नंगुबैखौ फोथाया माने जायखौ जोङो मेगनजों साखार नुगोन बेसो नंगुबै, नङा होमबा? आरो जायखौ जोङो नुवाथारि होननानै बुङो बियो इमाजिनारि, ओरैनो सानबोलावरिसो। बै सानबोलावरि साननायाव जोङो जायखौ मोनदाङो, जायखौ नुवाथारि होननानै बुङो, बेखौसो जों फोथायनाय जायो नालाय। आरो जायखौ जोङो मोगथाङाव नुयो बेसो नंगुबै आरो बेखौ जों फोथायनाय जाया आरो। जोङो हय नंगौ एखमबा सिजौखौ खुलुमनाय बादि मोनो, एबा माबाफोरखौ मा होननानै बुङो थुलुसि जाथ्रासिफोरखौ जोङो फुजिनाय बादि नुनो मोनो, जिहेथु बाथौआवनो थाबाय नालाय। दा बेफोरो मोनफा मोनफा नेरसोन हिसाबैसो बेखौ लानाय जायो आरो। आथिखालाव माने दंमोन, थारमाने बाथौ धोरोमनि मानसिफोरा माने मुसुखा खुलुमनो मोना होननाय मोनसे नेम दंमोन। नाथाय आथिखालाव बाथौ धोरोमनि गोबां मानसिफ्रानो मुक्ति खुलुमनाय जों नुनो मोनो, जेरै दुर्गा, कालि, माबा माबि आरो। दा बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? दा बेखौ सिगाङावनो बुंखाबाय आङो, मेनि मेन मेनि माइन्ड, सोरहा मा फोथायनाय दङ बे फोथायनायजों थांदों। दा नाथाय जोङो बे हिन्दु धोरोमाव बेबादि गुबुन गुबुन मुर्ति फुजिनाय हुदा जोङो नुदोंब्लाबो गुबैयै गुबुन गुबुन मोदाय मोदायजोनि महर होनाय जादों नुदों। खिन्थु मोजां साननानै नायदो, हिन्दु माइथलजिफ्राव नों नायदो, दुर्गाया सोर, कालिया सोर, सरस्वतीया सोर, दा बेफोरखौ साननानै नायदो, अब्लानो नुगोन माने पार्बतीयानो दुर्गानो, दुर्गायानो अम्बानो अम्बिकानो जगदात्रीनो, सोरबा सोरबा आरो बेबादिनो कालियाबो बेनोनो, आरो बेनो मा होननानै बुङो बासन्ति। होमबा
गुबुन गुबुन महर होनानै बेबादि फुजिनायाव जोंहा एसे साननो गोनां थाबाय आरो माबोरैहाय बेबादि महर होनो हाखो गुबुन गुबुन समाव